Hello everyone. आशा खालामदों नोंथांमोना गासिबो इसोरनि मोजां दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि अननायाव आंबो जोबोर मोजां दङ। लोगोफोर दिनै आङो नोंथांमोनजों सावरायनो होननानै फैनायनि मेन रिजनानो जाहैबाय जोंहा मानगोनां बिटिआर हालामनि सिङाव थानाय इउजि ब्रह्म बिथाङा गलाघाटनि सेन्ट्रेल एबसु मिटिंआव मा खोथा बुंहैदों एबा मा खोथा सावरायहैदों ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना निश्चय नुवा नङा नुबायबो जानो हागौ थेवब्लाबो आं दिनै नोंथांमोनजों सावरायनो लुगैदों बा नाजादों। बिथाङा बुंदों गलाघाट जिल्लानि सेन्ट्रेल एबसु मिटिंआव थांनानै बिटिआर हालामाव थानाय माखासे मानसिफोरा साख्रि बाख्रि मोनबाय माखासे अनसुंथाइखौ मोनबाय बे नंगौ थिगानो सासे सानै साख्रि बाख्रि मोनबाय आरो अनसुंथाइखौ मोनबाय नाथाय साख्रि बाख्रियाबो जोंहा सिगांनिफ्रायनो मोनखानाय गाव खस्थ' खालामनायनि गेजेरजों मोनखानायसो नङा होमबा गावनि सोलोंथाइ थानायनि थ्रुयै मोननायसो दा बेनि गेजेराव आं बेखौसो बुंनो सानदों जोंहा बिथाङा माखासे खोथा बुंबावदों जे माने बिटिआरखौ सोसननाया जागायजेनगासिनो दं नाथाय बिटिआर सोसननाया जागायजेनगासिनो होननानै गोबां समनिफ्रायनो बिथांमोना होनदों नाथाय बबेथिं सोसनदों बिनि जेबो दासिमबो सिमा गैया एबा फात्ता गैया नङा होमबा आरो बेजों लोगोसे मा बुंदों बिथाङा बिटिआर हालामाव माने रिहेबिलिटेसननि खोथा बुंदों रिहेबिलिटेसनाव माने मोना नङा 50% मोनबाय जाहैदों दा 50% रिहेबिलिटेसनल' मोननायजों मा जानो गोबां मानसियाथ' दा जोंहा रिहेबिलिटेसन मोननांगौ दङ जेरै नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ दाख्लैबावैसो बाक्सा जिल्लानि माखासे मेलेमजिबि सुबुंफ्रा फोरमायदों मानो होनबा बिथांमोननि जायगायाव 1000निबो गोजौ दङ 1010 जन मानसिफ्रा माने रिहेबिलिटेसननि थाखाय भेरिफाइ जानानै दङ दा बिसोरनि गेजेरावबो बिथांमोना मात्र सानैल' बिथांमोना रिहेबिलिटेसनखौ मोननो हादों अब्ला बे बोरैहाय रिहेबिलिटेसन होनाय जाखो आरो बिनि गेजेराव बुंदों बिथाङा गलाघाटनि मानसिफ्रा जेबो लुगैयालासिनो जेबो मोननो हास्थायालासिनो बड'लेण्ड सोमावसारनाय बा माबा मोनसे सोमावसारनायाव मुखुब होयो एबा नांसोमो बे नङा ना नंगौ नामा रायजोफोर नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेराव बुङो जोङो गासै बर' फिसाफ्रानो जाहैबाय माखासे मा होननानै बुङो बड'लेण्डनि थाखायसो जोङो सोमावसारदोंमोन एबा बड'लेण्डनि थाखायसो बयबो नांसोमदोंमोन बड'लेण्डनि थाखायसो बयबो हारिनि थाखाय बा हारिनि सोलोंथाइखौ थामोनथाय गावनि हारिमुखौ थिग मथन लाखिनो थाखाय बा गावनि मोनथाइफोरखौ जोङो मोनगोन आसा खालामनानैसो जोङो नांसोमबोदोंमोन बा गासै बर' फिसाफ्रानो ज' जानानै बेफोरबायदि हारिनि थाखाय खौसे जादोंमोन नाथाय बिदि नङा जे माने जेबो मा होनो डिमान्ड गैयाजासे बा जेबो मोननो लुगैयाजासे जोङो बै सोमावसारनायफ्राव बाहागो लादों बे नङा जोंनो नांगौमोन मस्ट बेसेबांबा गिदिर माने बड'लेण्ड एरिया नङा होमबा दाबो जेबो नंला बिटिआरखौ लाना फैबाय बे थिगानो जाबाय नाथाय बिटिआरनि गेजेरजोंबो गोबां रायजो राजाखौ एबा गोबां हारिखौ अनसायनांगोन आरो सहाय होलांनांगोन गासिबो जेंनाफोरखौ माने फोजोबलांनांगोन समाधान खालामना होनांगोन फारि फारि दिनै एसे गाबोन एसे खेबसेनोथ' बहा हानो नङा होमबा दा नोंथांमोना मा सानदों आं बेखौ मिथिया नाथाय आं सानदों माने खेबसेनो रावबो हाखाया निस्सय बे नंगौ जिखि सरकारानो फैया माने नाथाय लासै लासै मावलांबाय थानांगौ मावनायखौ रायजो राजाया नुबाय थानो मोननांगौ आरो बांद्राय रायजो राजानि सिगाङाव हाद्रे बाला सारनो नाङा रायजो राजानि मेगनखौ दानि जुगाव खाना होननानै दासानसै दानि जुगाव ससियेल मिडिया जुग नङा होमबा बेखायनो जोङो जिखि खनायाव थानानै जिखि बुङा माने जोङो 1 मिनिटनि गेजेराव ससियेल मिडियाआव ओंखारफैनो हायो नङा होमबा बेखायनो जोङो सानै हयै बाथ्राखौ बुंनाया मोजां दिनै उरखाव गोरा बिथाङा गलाघाट जिल्लायाव थांनानै जि बिथांमोनहा जेबो मिजिं गैयालासिनो जेबो थांखि गैयालासिनो जे सोमावसारनायाव बाहागो लाबोदों बे माब्लाबाबो जानो हाया बिथांमोनहाबो दङ गावनि राव हारिमु एबा कालचारखौ लाखिनो थाखाय गावनि मोनथायखौ मोननो थाखाय दिनै जोङो अल जिथु बर'फ्रानो जिथु बड'लेण्डखौ मोननायमोनब्ला बिथांमोनाबो निस्सय मोनसे नङा मोनसे जोंनि बड'लेण्डनिफ्रायनो फान्ड एबा स्किमफोर मोनहैगौमोन बे थिग बेफोरबायदि बिथिंनि गेजेरजोंसो बा बिथांमोनाबो आसा खालामदोंमोन जे जोङो गुबुन जायगानि मालाय मा जानो जोंनि बर'फ्रा गोजोन खौसे थानो हाथों जिथुनाखि बड'लेण्ड एरियायाव गोलैगोन बा बिटिआर हालामाव गोलैगोन बै बिथांमोना गोजोन खौसेयै ज' माने मोननांगौ मोन्थायखौ मोनलायथों होननानैसो बिथांमोना मदद होफादोंमोन एबा जानजि खाफ्राफादोंमोन नङा होमबा दा लोगोफोर नोंथांमोना इउजि ब्रह्म बुंनाय खोथाफोरखौ खोनासंलांदो जोबजासिम आरो लोगोसे मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिना लादो गलाघाटआ गोदोनिफ्रायनो आङो फैबाय थाखायो गलाघाट ओनसोलाव दा 52थि जि थान्दै जथुम्मा बे थान्दै जथुम्मा फुल फ्लेजेड कनफारेन्स नङा ओंखायनो बिनि एरेन्जमेन्टफ्राबो बेबायदिनो आरो डेलिगेट सिटि मोजां मोनदों आरो दासिमबो बाहाय जे खौसे दं आरो आं बेखौनो बुंबाय थायो जे हारिनि मोनफ्रोमबो सोमावसारनाय एबा दुखु खैफोद बे समफ्राव बिटिसि ओनसोलनि बाहेरायाव थानाय बर' मानसिफोराबो
समानै समानै बाहागो लानानै खस्थ'खौ सैबाय थायो बेनि बेनिफिट हिसाबै हयथ' जेबो मोना जों दा बिटिसिआव जायफोर दङ बिसोरथ' एफा एनैब्लाबो 2003 मायथाइनि उननिफ्राय एफा एनै बेनिफिट मोननो हमबाय एफा एनै सोरबा नंथ्राबाबो एफा एनै साख्रि मोनबाय सोरबा स्किम मोनबाय सोरबा लामा जाबाय बाहेरायाव थानाय मानसिफ्रा जेबो बेनिफिट मोननाय बे सोमावसारनायनिफ्राय बेनिफिट होननानै बिसोर नागिराबो अब्लाबो जेबो मोनाबाबो बिसोरो बिना सात्रआवनो बाहागो लायो आरो खामानि मावफालांबाय थायो बेनि थाखाय जोङो जेब्लायबो खर' गंग्लायनांगोन जे बिटिआर ओनसोलनि बायहेरायाव थानाय बर' फिसाफोरखौ जे जेब्लायबो जोंनि सात्र भाबै हारिनि खांख्रायनाय गाबखांनायखौ खोनायोबानो ओंखारलाङो जेबो लाब गैयाब्लाबो जेबो मुलाम्फा गैयाब्लाबो आरो ओंखायनो दा BKWSC जानायनि उनावहाय दिनै एसे बाहाय मोनसे मिजिं नुनो मोनदों दा बेनि गामिनि लिस्टआ दाबो फाइनाल जायाखै समस्ति दानाय जायाखै दाबो आरो बेखौ दा प्रसेस लाबाय थादों आं वेलफेयार अफ बडलेण्ड डिपार्टमेन्टनिबो मिनिस्टार हिसाबै आं मोनसे एडभाइजारि कमिटिनि चेयारमेन बेफोरखौ लानानै रायज्लायनो बे मासनि गेजेरावनो गोख्रै मोनसे मिटिं लेंनाय जागोन आरो बिथांमोनाबो थांगोन बयबो फैगोन स' फारि फारि गामि सोनाय लिस्टखौ फाइनाल खालामनाय आरो समस्ति बानायनानै इलेक्सन खुंनाय काउन्सिलाव अब्लासो फुल प्लेजेड बाजेट फैगोन बेवहाय आरो इलेक्सन जायागौ माने बाजेटआ फैनाय नङा थ' बेवहाय जाहाथे समान मोनसे जौगाखांनाय लाबोयो बे ओनसोलनि बर'फ्राबो एफा एनै लाब मोनो फार्स्टिं दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जथुमाव हारिनि गोबां जेंनाफोरखौ सावरायनाय जादों बिटिआर एकर्डनि बाथ्रा गोख्रैनो सुफुंनांगौनि बाथ्रा बेफोर जों राजनितियाव दं हिसाबै दा पावार पलिटिक्सआव दं गभर्नमेन्टआव दंफायो बे जोंनि मरेल रेसपन्सिबिलिटि बेखौ मावफुंलांनांगौनि थाखाय जों नाजाबाय थादों प्रमद बर'नि दैदेननायाव जे बिटिआर काउन्सिल जादों बेहायबो नाजाबाय थादों रिहेबिलिटेसना माने 50%नि बारायानो जाबाय गामि सोसननाया दासो एसे जागायजाहांदों फारसेथिङै माने बावहाय पेकेजनि फैसा फैनो आराम्भ जाहांदों माने बिदिनो आरो भारत सरकारनि दारैहाय माखासे एक्ट पास खालामनांगौ दं पार्लियामेन्टआव बेखौ दाबो खालामनो हानाय जायाखै आरो खिन्थु बियो खालामनायनि लामायाव थांगासिनो दं फार्स्टिं कार्बि आंलंनि बर'फोरनि हिल्स ट्राइबनि जि इस्यु बे जिनिसाबो खुब माने एक्टिभ कनसिडारेसनाव दंबाय थायो गोख्रैनो मोनसे डिसिसन जानायनि लामायाव फैगासिनो दङ थ' गासै बिथिंखौ लानानै जोङो एकर्डखौ मावफुंनो थाखाय नाजागोन बेनि अनगायैबो जोंनि हारिनि थाखाय जेब्लानो नांगौ जायो जों बेबायदियैनो डिसिसन लानानै खामानि मावनो राजि दा मोनसे पावारफुल सासे मिनिस्टार दङ फाइनान्स मिनिस्टार असनथानायाव बिनि समस्ति आरो जि मावनांगौ बिथाङा मावनांगोन खिन्थु आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय सयल कनजारभेसन आरो एनभायरनमेन्ट टेक्सटाइलनिफ्रायबो आं दिनै मोनसे खोथा होदों जे बेवहाय माखासे प्रजेक्टफोरखौ आं हमगोन खिन्थु दा मा प्रजेक्ट हमगोन बेखौ बुंलांनो हाया दिनै खोथा होदों आरो आं नायनानैबो थांबाय निस्सय जागोन बेखौबो नायगोन आरो चिफ मिनिस्टार आरो फाइनान्स मिनिस्टारखौ लोगो मोनोबा दिनैहाय जे मोनसे जथुम्मानि गेजेरजों माखासे जेंनाफ्रा जे बाहाय फैदों दा आंखौ लोगो हमनानैबो बुंदों बिनि सोमोन्दैबो आं बुंगोन बेखौ जाहाथे मावफुंनानै होयो जोबोद गिदिर बाहाय थारमाने बर' मिडियाम फार्स्टिं एनरलमेन्ट आंखाल जाबाय फारसेथिं माने टिचारनि आंखाल प्रभिन्सियेलाइजेसना दाबो जायाखै बे हिसाबैनो माखासे स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय लिस्ट बिनाय जादोंमोन आसाम गभर्नमेन्टनिफ्राय दा लिस्टखौ बर' थुनलाइ आफाद आरो एबसुनिफ्राय जयैनो 100 स्कुलनि लिस्ट अलरेडि गथायनानै दङ बे ओनसोलावबो दङ निस्सय खिन्थु माखासेफ्रा क्राइटेरियाफ्रा गोरोबनो हायिनि थाखाय जबरदस्तबाबो खालामनो हायाखै दा मोनसे खोथाया बेबो जे जोंनाव दा जेसेबां सरकारि स्कुल दं बर' मिडियामाव फ्राय समानफ्राम नङाबाबो बहुद बुरजा प्राइभेट स्कुलबो दं आरो प्राइभेट स्कुलफ्रा इनफ्रास्ट्राक्चारबो आंखाल आरो फोरोंगिरियाबो एसेबां सेलारि मोना अब्लाबो बै प्राइभेट स्कुला बेनि गेजेरजोंनो सोलिबाय थानानै बेटार रिजाल्टबो खालामगासिनो दं बर' मिडियामखौबो सार्भिस होदों स्टुडेन्टफोरखौबो सार्भिस होदों बे पइन्ट अफ भिउ इनफ्रास्ट्राक्चारनि आंखाल आरो टिचारनि आंखाल बेफोर जेंनाफ्राथ' दङ जों मिथिगौ खिन्थु बेफोरखौनो बुंनानै जाहाथे
जोंनि टिचिंफ्रा नेग्लिजेन्स जायाबा क्लास लानाय स्टुडेन्टफोरनि फारसे इनजास्टिस जाया आं बेखौ खावलायगोन हायो खम सेलारिजों प्राइभेट स्कुला बबेबा स्कुला मान्थलि 2,500-3,000ल' बेथन होयो जोंनि UN एकाडेमिया एसे बुरजा होयो क'क्राझारनि UN एकाडेमिया बुरजा होयो दा बेफोरबादि स्कुला जुदि खम सेलारि होनानैबो बेटार रिजाल्ट खालामनो हायोबा जायफ्रा प्रभिन्सियेलाइजखा फुल पेजेड सेलारि मोनगासिनो दं खिन्थु टिचारनि साफा सानैनि आंखाल बिनि थाखायनो बिनि रिजाल्टआ जुदि 0 जानांगौ बेयो गनायजाथाव जास्ट माने लजिक नङा